So, fैदो दानिया आंजों थुदो होमबा आंबो थांफानोसै Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय मोननैसो जिनिस बायनो थांनो नागिरदों आरो जिहेतु जोंहा गाबोन फुजाबो होगोन नालाय अम्बुबासि मेलायाथ' जोबनोसै बेनि थाखायनो फुजाबो होगोन माखासे माल बुस्थु फुजानि बायनो थांगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आयदै गरमथार apa नै मोननैसो फुजानि माल बायहैनांगौ आरो बेखौहाय बायनो थांग्रोनोसै जोङो फुजानि मा नांगौ बायखाजोबना लानोसै बेयावहाय माखासे देलायग्राबो बायबाय आङो गणेशगुरिनि मार्केटावहाय बायदों लाबाय ना मा फिथाइ इयो खिजुर बायदि माथो itu jauh naik cuma di semua pusat oh di semua ini nari pulang lah sih मा बुस्थुफोर लाबोखो लामायाव पार्सेलबो मोनफैदोंमोन खालि माबा माबि बुट सुट लाबोजोब्बाय बिराद गरमलै बाहेराव बिराद गरम आङो लाबोदों नै प्लामनि बडि यगार्ट लाबोदों आरोना नैबे नै ओमफ्राय सेम्पु कन्डिशनार ओमफ्राय बडि बाथ स्पन्ज लाबोदों बाथ स्पन्ज ओमफ्राय रेजर लाबोदों नालेंखर गाबोन फुजा होनांगौ हाथेन 저거는 이거 세대나? 모든 라이딩 내 가하यावहाय दानदोंमोन आरोना लाबोबाय एफा गोबां खान्थाला आनारस दोनग्राखौ
जोङाखैयानो नै आंना गासैबो फुजानि जगारफोरा जाजोब्बाय आरोना बिबार सिबार आं साजायजोबखाबाय बारा एसेबां डेक'रेसन खालामासै जोङो जिहेतु दिनैहाय जोंहा आमथिसुवानि फुजा होदों आरोना अम्बुबासिनि ओमफ्राय दाख्लैनो होदोंमोन भिडिअखौ दिनैहायसो होबाय आङो गासिबो रेडि जाखांजोबखाबाय दायो ओमफ्राय गोलोमजोब्बाय नालाय आङो ओमफ्राय दायो जोङो फुजा होनोसै गासिबो रेडि जाखांजोबखाबाय जास्ट दा फुजाल' होग्रोनांसिगौ आरो बेखौहाय फुजायावहाय ओरैनो बावनानैहाय जानोसै आरो जोङो खान्थाला बाङाय गोथांब्रोद आरोना बेबायदियानो मोजां जानो अबयसे एसे रुम होसोबायहाय जे गलेना ओइ माबायालाय मा नांबावगौ मोदोमग्राखौ हा आलुनाया बुलाय बे दरा खेंनासो नै फुजाखौ होखांबाय ओमफ्राय बयबो खुलुमबाय नानि मोनाबो उनावहाय खुलुमबाय ओमफ्राय बिसोरखौ भिडिअ लानाय जायासै आरोना ओमफ्रायहाय मा होनो फुजा होनोथ' आं एसेबां रोङा अब्लाबो गोसो गोथारै होनाय हिसाबै इसरा खोनासंगोनखौ आंबो आसा खालामो खिन्थु आंबो नियम निथि थायो नालाय नियम निथिफोरखौ बारा रोंजोबा आरोना इभेन लावदुमासो एसे फोरोंबावो बे खिन्थु एसे रोंसाबोआनो मानसिया ओमफ्राय दायो जोङो प्रसादखौहाय जानोसै आरोना ओमफ्राय गाहायावबो सिकिउरिटिनो हैबाय ओमफ्राय लोगोसे बेनि जोंनि नेइबारफोरनोबो हैबाय आरोना नै दिनै फुजाखाय ओंखाम जाया होननानै पुरि बानायगासिनोमोन आरोना नानि मोना पुरि ओमफ्राय मा बानायोथाय नायलांबाय थादो नोंथांमोना बा मालाय नानिनिया माबा पुरि नानाया जि गुल गुल जाथारदो आंथ' बानायफेराखै पुरिखौ बानायनो रोंगोन ना रोङा खेबसे बानायनायनांगोन र' ओमफ्राय रुटिफोरखौबोथ' जों जानायानो जायाना रुटि माने रटि बेखौ बानायनायानो जाया आंनिया बिदि गुल गुलानो जानाय नङा खोमा बेका बेकिसो जागोनदां दिनै ओंखाम जाया नालाय ओमफ्राय नै पुरिबो बानायखाबाय दिनै सबजिया गुसुसो जालायलांबाय सबजिया गोजा जायोना जानाय खादायो